आथिखालाव गोबां बिपिएफखौ गारनानै इउपिपिएलआव जयेन जाबोबाय थानाय जों नुनो मोनदों। बिनि सायाव सारा मा फोरमायगोन? थांनाय 17 बोसोराव रायजो राजाफोरखौ जेरैबायदि सिबिनांगौ इउपिपिएलआ बेबायदि सिबिनो थाखाय जों आखायाव लादों आरो बिपिएफआ बे 17 बोसोराव माने जेरैबायदि सिबिनांगौमोन बेखौ सिबिनो हायाखिसै। दा बिनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिपिएफनि फारसे रागा जोंनाय खुद्रिनाय दुखु मोननाय बेखौ बयबो लादों आरो गमामायैनो गामि गामि बेरायनानै नायदों जे गुसुं गुसुं लामाफोरखौबो बिथांमोना बानायाखै, दैमाया खुरखानानै रायजो राजानि न'फोरखौ लांजोब्बाय बेखौ बिथांमोना नायाखिसै, स्कुलफोरखौ बिथांमोना फाहामाखिसै, गामिनि क्लाब लाइब्रेरिफोरखौ बानायनानै होआखिसै, खुनु मोनसे खामानिखौनो मावैलाय बिपिएफनि फारसे रागा जोंनाया रायजो राजाफ्रा बारानि बारा जादों। जोंनि हारिल' नङा गासैबो हारियानो रागा जोंदों आरो बे रागा जोंनायनि दुखु मोननायनि दायनिगिरिया बिपिएफनि दैदेनगिरिफ्रानो। बिथांमोना 17 बोसोर मोनसे सम मोनदोंमोन, नाथाय बे 17 बोसोराव जेरैबायदि खामानि मावनांगौ बिदि मावाखिसै। ओंखायनो दिनै दुखु मोननानै बिपिएफखौ नागारै नागारै रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलआव फैदों। इउपिपिएलआ सरकार दागोन ना बेसेबां रोखा होनना फोरमायगोन? इउपिपिएलआनो सरकार दागोन, बेयाव खुनु रावबो बेवहाय सरकार दाया, बेखौ रोखा जाखाबाय। दिनैनि समाव रायजो राजाफ्रा बिपिएफनि सोलायै रावखौबो लुबैयाखै, इउपिपिएलखौनो लुबैदों। ओंखायनो इउपिपिएलआनो सरकार दागोन। नाथाय खोथाया बेसो, आं इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौबो बिबानगिरिफोरखौ खावलायो कि रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफखौ जाय जाहोननि थाखाय नागारनानै फैदों बे जाहोनफोरखौ जोङो बुजिनांगोन आरो रायजो राजाफोरनो नंगुबै ओंथियाव जोङो जौगानायखौ होनो थाखाय जोङो बयबो थियारि जानांगोन। आरो बिनिखायनो ग्रासरुट लेभेलसिम आङो इउपिपिएलनि जेसेबां बिबानगिरि मावथि जोङो दिनै जयेन जादों, खामानि मावनो फैदों, बयबो जाहाथे मोजां थांखि लानानै गोख्रोङै रायजो राजा सिबिनाय खामानिखौ मावो, बयखौबो अनसायो, बयखौबो मान होयो, आं बेखौनो खावलायो। हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां करापसन जादों बिथांनि सिंनि इएम आरो एमसिएलएफोरा, नाथाय नोंथाङा जुदि चिफ जायोबा बे करापसननि सायाव मा एक्सन लागोन होननानै फोरमायगोन? नाय एक्सन लानो थाखाय दिनै गभर्नरनि सासन जानाय समावनो जोङो अलरेडि माखासे कमप्लेनफोरखौ होबाय आरो बे कमप्लेननि सायाव इनकुइरि जादों। दा थांखिया जाबाय हाग्रामा महिलारिल' नङा, बिथांमोननि टीमाव जिखिनि करापसन खालामदों, रायजो राजाफोरनि मोननांगौ थाखाफोरखौ जायफोर जाख्ल'दों, बे गासैखौबो आयेननि गेजेरजों बेबस्था लानांगोन आरो इयुनाव जाहाथे रावबो अफिसारा रावबो राजखान्थिगिरिया आइ आफा रायजो राजानि जौगानायनि फैसाखौ जानो हाया, बेनि थाखाय जोङो बे सिस्टेमखौ गोख्रों खालामनांगोन। आथिखालाव थिं आरो कम्बल बायदिसिना बिपिएफनि गोबां सोद्रोमाफोरा रानबाय दं, बेनि सायाव मा फोरमायगोन? बेयो जोबोद दुखुनांथाव, माने कौटि कौटि थाखा गारनानै दिनै कम्बल बायदिसिना राननो फैदों। जि थाखाखौ कम्बलाव गारालासिनो रायजो राजाफोरनो एबा फरायसाफोरनो लेखा बायना होनांगौमोन, एडमिसन लानो फैसा होनांगौमोन, होमबाबो लाब जागौमोन।